हाय फ्रेंड्स, बे भिडियोआव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे दा सावगारियाव नुबाय थानाय गेदेमा बिथांनि सोमोन्दै। बिथांनि मुङानो जाहैबाय लक्ष्मीनाथ ब्रह्म, गामि हरिगाव, सालाकाटि। बिथाङा सासे रिटायार्ड फोरोंगिरि। दा बिथांनि सोमोन्दै नोंथांमोनहा भिडियोआव गोलाव सम नायलांबाय थाबा नुनो मोनगोन गासिखौबो डिटेल्सै। बिथाङा सोरमार आरो मानि थाखाय दिनै बे भिडियोआव जायगा मोनखो। बे जाहैबाय बिथाङा सासे फोरोंगिरिमोन बासुगाव गोजौ गेजेर खलब फरायसालिनि। बे 1977 मायथाइनिफ्राय 1999 मायथाइसिम बिथाङा फोरोंगिरि एसिस्टेन्ट टिचार हिसाबै बाहाय दङमोन बासुगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव। बिनिफ्राय जेब्ला 1999 एबा 1919 मायथाइ जायो, बेनि उनावहाय 2012 मायथाइसिम बिथाङा बे फरायसालिनिनो गोरायुं एबा प्रिन्सिपाल हिसाबै बिबानाव दंगासिनो दंमोन। आथिखालाव बिथाङा रिटायार्ड जाबाय। दा बिथाङा देग्लायनि 2019 मायथाइनि बाल साहित्य एकाडेमि एबा साहित्य एकाडेमि थुनलाइ सोरजिनायाव जेखौ होनाय जायो, बेनिनो बाल साहित्य एकाडेमिखौ बिथाङा देग्लाय 2019 मायथाइयाव मोननो हानाय जादों। बिथांनि बिजाबा जाहैदोंमोन नैबे सावगारियाव नुनो मोनदों नोंथांमोना, सल'बाथा खोनासं दे। सल'बाथा खोनासं दे, जाय बिजाबखौ बिथाङा 2000 मायथाइयाव लिरदोंमोन। बे बिजाबनि थाखाय बिथाङा बाल साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय जाबाय भारत सोरखारनिफ्राय। देग्लाय मोनदों बिथाङा। बिनि थाखायनो बिथांखौ नेचार पाब्लिकेशननि जानानै कंग्रेचुलेसन बावहरबाय। लोगोसे आसा खालामो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनहानो बिथांखौ कंग्रेचुलेसन एबा आसा फारिनाय थाहरगोन। बिनिफ्राय बिथाङा गुबुन गुबुन बिजाब लिरबावदों। बिथांनि बिजाबफोरानो जादों नै 1 मिनिटनि लकेल सल', बेबो जोबोद इन्टारेस्टिं। सल'बाथा खोनासं दे, बेथ' बुंखाबाय। रेगे रेगां सल'बाथा, जखायसे रेगे रेगां सल'बाथा, बेफोरो आरो बाथ्रा फांथेनि जलंगा, बेबो दंबावोमोन, बाहाय होफादेरनो हानाय जायाखिसै। अब्ला लोगोफोर, बिथाङा बर'नि गेजेराव सासे चाइल्ड लिटारेचार एबा गथ' थुनलाइ सोरजिग्रा गेदेमा सासे लिरगिरि। बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था जे मोनदों, बेखौ जों सोरबाफोर मिथियाबो जानो हागौ। बे जाहैबाय भारत सोरखारा साहित्य एकाडेमि बान्थाखौ 1954 मायथाइनिफ्रायनो होबोगासिनो दङ। दा बेनिनि गेजेराव बाल साहित्य एकाडेमियाबो बे मोनसे थुनलाइ सोरजिनायनि थाखाय जायखौ होनाय जायो, आरो गथ' थुनलाइ सोरजिनायनि थाखाय बाल साहित्य एकाडेमिखौ होनाय जायो। बेनिफ्राय साहित्य एकाडेमिया जाहैबाय बाहाय दाजादोंमोन 1954 मायथाइयाव मार्च दानाव, 12 मार्चआव। जाय हेडक्वार्टार्सआ दङ, नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों, नैबे रबीन्द्र भवन। बेनिफ्राय लकेसना निउ दिल्ली, रिजन चार्टआ इन्डियानिफ्राय होनाय जायो बाहाय। दा ओमफ्राय बर्थमान साहित्य एकाडेमिनि प्रेसिडेन्ट हिसाबै दंगासिनो दङ नैबे चन्द्रशेखर कामबेरा। बिथाङा साहित्य एकाडेमि प्रेसिडेन्ट हिसाबै दंगासिनो दङ। बिनिफ्राय बाल साहित्य एकाडेमिखौ मोनफ्रोम 5 बोसोरनि गेजेराव नुजानाय थुनलाइफोरनो होनाय जायो। नों माब्लाबा 10 बोसोरनि गेजेरावबो होनाय जाहैदों। आथिखालाव देग्लाय दिनै मोनदों, बा देग्लाय बिथां लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथाङा मोनदों, बिथांमोननि बेटसआव बाल साहित्य एकाडेमिया 2010 निफ्राय 2017 बेखिनि गेजेराव ओंखारनाय बिजाबनि थाखाय बेखौ होनाय जादों। 10 बोसोरसिमनिफ्राय होनाय जादों होनना बुंदों। बेनिफ्राय 2019 बोसोराव गासै सा 22था सुबुङा बाल साहित्य एकाडेमिखौ मोननो हादों। बिनिनो गेजेराव बर'निफ्राय सासेयादि थादों, बेखौ जोङो बिथांखौ जोबोद साबायखर बावनाय थाबाय। बिनिफ्राय बे बान्थाखौ गासै 24था रावारिफोरनि गेजेराव थुनलाइ सोरजिनायाव होनाय जायो। बेफोरो जाहैबाय गासै मोन 22था रावफोर, जायफोर 8थि फारिलाइ एबा 8 सिडुलाव भारत संबिजिरनि 8 सिडुलाव हाबनाय दङ, बेफोरनियाव बेखौ होनाय जादों। बेजों लोगोसे इंराजि आरो गुजराती राव मोननैयावबो, जाय 8 सिडुलाव गैया, बे मोननै रावनि गेजेरजों सुजुनायावबो बैफोर थुनलाइनि थाखाय होनाय जायो, गथ' थुनलाइ सोरजिनायनि थाखाय होनाय जायो। अब्ला लोगोफोर, भिडिय'आ नोंथांनि थाखाय मोजां मोननाय दङब्ला लाइक खालामनानै हो, आरो नोंथाङा बेबायदि गुबुन गुबुन भिडिय' नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव हाबनानै नायलांबा नुनो मोनगोन। आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लानो हायोब्ला नोंथाङा बेबायदि गुबुन गुबुन गोदान भिडिय' मोनगोन। भिडिय' खालामगिरिया थुलुंगानाय मोनगोन। एसेनोसै, एसेयावनो दोननानै नोंथांखौ बिदाय होनाय जाबाय। गोजोन्थों।